दिनै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बारग' प्रमद बर' बिथाङा गोबां जायगायाव बेबादिनो बिसायख'थि फोसावदिंनाय सुबुं गोमालादोंमोन। नाथाय जों नुदों मोनसे हरखाबै मोनसे खबर सफैदों जे आसामनि भारतनि आरो सारा बिश्वआवनो सासे मुंदांखा जानाय जोंनि आसामनि देंखोगिरि मेथाइ रोजाबगिरि मानगोनां जुबिन गार्ग बिथाङा सिंगापुराव अबथिरायै जिउ गोमानांबाय होननानै जों मिथिनो मोननाय जादों। दा बे खबरखौ मोननाय लोगो लोगो जोङो बिथांखौ मान होनानै जोंनि गासैबो दिनैनि जि हाबाफारि दं बेखौ जोङो दोनथ'दों आरो बिथांनि मुङाव जोङो कन्डलेन्स खालायदों सन्मान होनानै जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों आरो बिथाङा जिहेतुके बयजोंबो अनसायजाग्रा सासे मोजां सुबुंमोन। दा बेनिखायनो जोंबो अनसायदों। दा बेनिखायनो जोंनि माखासे जे हाबाफारि दं जोङो गासैखौबो जोङो आद्रा खालायनानै दोनथ'दों जों बिथांखौ सन्मान होनानै। थेवब्लाबो जोङो मिजिंथिदों जोंनि मानगोनां रायजो राजाफ्रा बिथांमोना लैहोर लैहोर फैदोंमोनब्लाबो बे खबरखौ बिथांमोनाबो मोनलांदों आरो बिथांमोनाबो दुखु फोरमायदों। थेवब्लाबो जोंनि दलनि जानानै जे मावनांगौ बिथांमोना बेखौ मावगोन। नाथाय बे बिथिङैबो बिथांमोना दुखुखौ फोरमायदों। दा दिनैनि गासै हाबाफारिखौ जों बेबादिनो आद्रायै दोनथ'नाय जाबाय।